साइन्स मिउजियाम कलाक्षेत्रनिफ्राय ओंखारबाय थांसै दाना ना गियान थांसैलाय नोंथांमोन बयखौबो आंनि बिगियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायलायबाय नै दिनै जोंनि दावबायनाया सोलिगासिनो दङ कलाक्षेत्रआव जोबनानै जों दा साइन्स मिउजियामाव थांनो होननानै आगान सुरबाय जोंनि बासआ स्टार्ट जाफिनबाय दाना जों सफैबाय सफैनानै जों फ्रन्ट साइडआवनो गिबियावनो नायजेनबाय नैबेनो जाहैबाय फ्रन्ट साइडनि भिउमोन 나왔대 이거? 따라 그냥 na Ultra kadang menei ni na liu lại wow hay thật hôm nay như này thế gửi dân mà Science Museum-आव माखासे बाथ्राफोरखौ माखासे इभेन्ट्सफोरखौ जोङो मोजाङै नायबिजिरनो मोननाय जायासै मानोना बाहाय दान्दिसेल' सम लानानै नायनाया बुजिजोबनायनि थाखाय सम्भब नङा मानोना जोङो सानसेनि गेजेरावनो मोनथाम जायगा गिदिंना फैबाय बेनि थाखायनो जास्ट ओरैनो नायदिंनायल' जाबाय आरो बिनि रहस्यआ मामोन माबोरैहायमोन माबोरैहाय माबाखौ जोङो मोजाङै मिथिनो मोननाय जायासै आरो अब्ला थेवबो गथ'फोरखौ लाबोनानै दिन्थिफैनो हाफैबाय बेनो नांगौसेबांखौ माने स्टाडि खालामनो हायासै आरो दा अब्लाबो नोंथांमोना नायलांफादो दैयाव सोमबानो माबानो अर जोङो Zin yes datang start Gian Tôi dừng san đi nơi bột san ra và nơi bị chính dây cốt dây và bị chính dây cốt dây. Như vậy. Ơi chính dây cốt ra nào rồi.